MB ब्लग खुलुमबाय आदै जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेब्लाबो नुजाफैनायनि थाखाय नै दसे सम लाइभ फैलायबाय नोंसोरजों रायलायनो होननानै गोबाव जाथारबायमोन नालाय लाइभ फैया नङाबा सिनायनाया एसे खम जागोन ओंखायनो दिनैहाय दसे फैबाय नोंसोरजों रायलायनो होननानै ओमफ्राय मोनजाबाय नामा मोजांखौनो होननांसिगोन मोजाङानो खबरा गाज्रि नङा ओमफ्राय मोनजाबाय नामा आदै मोनजाबाय नामा होनदां औ मोनजाथ'वाखैना दे लासै जादो आंबो दहाय फुङाव जानायानो फुङाव माबा लाफाजों ओमफ्राय दुन्दिया बाथोनमोन आरो बेबायदि दाहाय जाबावनोसै हराव दा नांथ'ला बार जायोबाथ' एसे बोरैबा जायो नालाय ओंखायनो ओमफ्राय नेट डिउटि दंमोन ना आच्छा नेट डिउटि दंमोन ना अ आच्छा दासो सिखारदों जाहैबाय ना दे ओमफ्राय ना इउटुबा बेसेबांसो दावखोखोथाय इउटुबा बेसेबांसो दावखोखो होनदां नोंना बेसेबांसो जाहैखो नायनायाव बेसेबांसो दावखोखो नोंना इउटुबफ्रा चेनेला होनदां माबा जागोन जायाखै डलार फैनाय जागोन जायाखै दे जागोन दे नायगोन जागोन दे दा सम मोनबा नायनोसै दे दा नायगोन दे जागोन दे मानो जागोनलै लासैनो जेबो नङा आंनाव ओरै कमेन्ट खालामनानै दोनहर माबा खालामनानै एसे माबानानै दोनहरलाय आंनियाव एसे माबानानै दोनहर दे ओरै कमेन्ट खालामनानै दोनहर होमबाना आङो नायफिनखायो आरो एसे कमेन्ट मोनबानो नायहरखायो हाय हेल' खालामनानै दोनहर आंनि भिडिअ'आव जिखुनु जाया आरो आङो जिखुनु जाया माबा मोनबाथाय कमेन्ट मोनबाथाय नायनानै होफिनखायो आरो माने जेबो माबा खालामखाया कमेन्टल' मोननांगौ
सिजौ बिफां आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनो थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय सिजौ बिफांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव बहुद गोबावनि उनावहाय दिनै फैदों दे आंनियाव बहुद गोबावनि उनाव फैदों आरोखि आंनि लाइभ स्ट्रिमाव लोगोआथ' लोगो दंखायो गोबावसै बहुद गोबावसै लोगोआ ओमफ्राय लोगो मोनलायलायैया एसे गोबाव जाबायमोन आरो जेनेबा आंनावबो एसे कमेन्ट खालामनानै दोनहर होमबाना आङो नोंनि भिडिअफोरखौ नायनानै होफिननो हागोन अन्नानै लाइक होना हो सिजौ बिफां गोजोननाय थागोन गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो बाहागो लाफैनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय बिदिनो माखासे जेनेबा बिदिनो माबा माबि थायो नालाय ओंखायनो समखौनो होलायलायनो हानो नागिरलायखाया थेवब्लाबो बिनि गेजेरावनो सम दिहुनलायनांसिगोन नङा होमबा बिनि गेजेरावनो सम दिहुनलायनानै जों खामानिखौ मावलांनांसिगोन उफायथ' गैला बेनिफ्राय बेसेबां बेसेबांसो दावखोखोथाय आंबो माबाखौ नायनाय जायासै आंनाव एसे कमेन्ट खालामनानै दोनहर माने आंबो नायफिननो हागोन बायदि खालामनानै दोनहर माबायाव आंनि भिडिअ'आव थांनानै एसे नायनानै दोनहर जेबो नङा माबा मोनसेथ' मावदोंथ' हाजिरानो मावदों बा माबायानो मावदों जेबो खोथा गैया जिखुनु जाया मावनानै जादोंथ' सिखावथ' खावाखै जिखुनु जाया माखासे माबा दङ आंनाव इउटिउबाव लोगो दङ नोंजोंबो लोगो थानो हागौ बिल्डिं मावनानैनो दाबो बेबो जेनेबा माबाखौ सालायलांबोगासिनो दं बेबो बिदिनो जेनेबा मिस्ट्रि मावो इउटिउब चेनेलखौ बियो बिदिजोंनो लाबोगासिनो दं आरो साक्सेसबो जाबाय आङो उदालगुरि टाउन खाथिनि गामिनि आरोखि दाबो आंना गासिबो साक्सेस जाबायमोन दाखालि माबायाव लोखि फुजायाव माबा मोनसे जानायनि थाखाय कपिराइट नांनानै कपिराइटल' नङा एसे स्ट्राइक मारिदों आंखौ दा बिनिफ्राय आंहा माबाया इउटिउब चेनेला एसे बोरैबा जानानै दं दा आंनो वाट्च टाइमनि गोनांथि जाफिननानै दं आरोखि ओंखायनो दा माबायाव फैफिननो गोनां जादों आरोखि लाइभआव उफाय गैया आरोखि वाट्च टाइमा आंहा दा 1000 खमायनानै दङ दा बेखौ लाबोफिननांगौआ धेमालि खोथा नङा आरो एकदमबारे नांफिनथारगौ आंनो 1000 जानुवारिसिमाव आरो हागोन ना हायाथाय दा नाजागासिनो दं आरो दा बे साननैसो आं लाइभआव फैबाय थानांसिगोन जेसेबां हायो देलाय कमेन्टफोर हरलाय दे अननानै दे गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय
ओंखामखौलाय जाखांबाय, जाखांनाया फुङावनो जादों। फुंनि माबासोआवनो जायो आङो, 8टासोआवनो जायो। फुंनि 8टायाव जाखांनानै दाहाय हराव जाबावनोसै, बिदि आरो खननैल' जानाय जायो, बेबायदि आरोखि। खननैल' जानाय जायो। माने जोङो बिदिनो माबा थायो नालाय, आंनि चेम्बारावसो थायो नालाय, डक्टर चेम्बारावसो थायो आरोखि। ओंखायनो खननै खनथाम जानो हाया। नैबे चेम्बारनि नायबा चेम्बारसो ना चेम्बारसो थायोलाय, डक्टर चेम्बार, बिदि आरो सिम्बल खालामदों, बिदि आरो। दा मा होनदों? पावार गोनां नामा? माखौ आं बुजियासै? पावार गोनां नामा? औ, आंनि ससमायाथ' पावार गोनांसो, पावार गोनां। आंनि ससमाया पावार गोनां। आं गावनो बानायो, जोंनावनो बानायो बेफोरखौ, ससमानि खामानिफोरखौ जोंनो बानायजोबो बेयाव। बेनिफ्राय नैबेयाव नै कम्पिउटार बायसाबो दङ आंनाव, नोंथाङा कम्पिउटारा दं, नैबेयाव कम्पिउटार बायसाफोरबो दंजोबो बेयाव, बेयावबो दङ। आंनिनो चेम्बार, माने बेयो चेम्बारा आंनिनो चेम्बार, आं गावनिथार आरोखि। आं गावनिनो चेम्बार। दा नै माबा बेस्थ' नङैखाय आं नोंसोरजों एसे रायज्लायदों आरो माने। दे अननानै माबादो, कमेन्ट हरदो। ओंखाम एसे जाबानो हजम जाया आदा, मा मुलि जानांगौ खोन्थाहर। जिखुनु जाया लिभारनि मुलि जाबानो जाबाय। नोङो माबायाव फार्मासियाव थांनानै लिभारनि मुलि माबाबो मोनखायो, टेब्लेटबो मोनो, ओमफ्राय माबाबो मोनो, बथलबो मोनो आरोखि। लिभारनि मुलि होननानै बुंबानो जाबाय, बिसोर आरामनो नायनानै हरखागोन। फार्मासियाव जिखुनु जाया ओमफ्राय लिपस्टिक नामनि मोनगोन मोनसे, बेखौ नों दैलि जाबाय था, एकदमबारे उखैबाय थाखागोन आरो आरामनो, जेबो सिन्था गैया। बेदर ना बायदिसिनाखौल' जानायखौ खम खालाम, आरो बे लोंनाया उफाय गैया, बेखौ मोजां खालामनो थाखायथ' लोंनायफोरखौ बन्द' खालामनांगोन आरो। लोङोब्ला आरो जेनेबा
लोङोब्ला लोंनायफोरखौ बन्द' खालामनांगोन। उफाय गैया बेखौ गारोब्ला आरो माबाबो जा टेब्लेटबो जा लिपस्टिकखौ जा लिपस्टिकखौ जा लिभारनि मोजां जागोन। आरो ना बेदर बायदिसिनाफोरखौ जाथ'नाङा। हायोब्ला बिदिनो माबाखौ जा मा होनो अहरखौ रुनानै जा हायोब्ला। औ जेब्ला निसा बायदिसिनाफोर लायाबाबो माब्लाबा बिदिनो लिभारफ्रा जायो, लिभारनि प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो निसा लायाबाबो जायो आरो माब्लाबा। गाइखेर साहा लोंबानो जाखाङो। जायखौ नोङो प्रब्लेम मोनो बेखौ जानांला जिखुनु जाया। निजोम दे जेबो नङा दे जाना हो जेबो नङा जानानै हो। जास्टिना नार्जारि खुलुमबाय लाइक होनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। दसे समबाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय जास्टिनासिम। दसे सम आं बिदिनो लाइभ होफैनाय होनलायबाय। आंहा बिराद प्रब्लेम माबासिमाव मा होनो आंनाव लाइक होआखै आरो दहाय होदों मानो लाइक होआ आं थांबानो होखायो माथो। थांबानो होखायो आं। कमेन्टसो होआखैमोन जानो हागौ जेनेबा लाइक होखायो आं। दासो ड्रेस मानजिखांदोंमोन। दे जेबो नङा जास्टिना आं नोंनाव दहाय थांनानै लाइक होखायो जेबो नङा एकदम लाइक होआलासिनो थाया आं। दे जेबो नङा। मा ओंख्रि मोनजाखोमोनलै जास्टिना एसे खोन्थाहरफिनदो। अमा बेदर ना मा होनदोंमोनलाय दहाय?
अमा बेदरमोन ने अमा बेदरजों माजोंबा नै बुंदोंमोनलै बावफिनलांबायसो आं कमेन्ट हरद' अननानै दे माथो कमेन्टबो हरा रावबो हरला नामा दे कमेन्ट हरदो दे अननानै दे आङो माबायाव चेम्बारावसो दङ आंनि चेम्बार दं बेयाव लवगआव चेम्बारावसो दं आं दे कमेन्ट हर अननानै माथो फुङाव माबा मा होनो माबाजों लाफाजों बेनिफ्राय मा होनो दुन्दिया बाथोनसोमोन जोंहा लाफाया गोजाखा गावबो हारसिंनो बेनिफ्राय दुन्दिया बाथोन गोथावानो जादों लाफाखौ गोथाव मोनदों बेनो एसे हासार होनायबा एसे गोसोम जायो बे लकेलमोन आरो बे लाफाया दाम गोसालै दा लाफाया 20 थाखाथार मुथायावनो मुथासेया थोआ माथो दा मुथासेयानो थोआ एकदमबारे बोथिसे जानांगौबा मुथाथाम नांगौ जायो जोंहा नैबेयावनो मुथाथाम जानांगौबा 30 थाखा जाखायो माबा सरि 60 थाखा थांखायो गोथावालाय गोथाव जानोबाथ' एसे फैसा गारनांलायबाय खुलुमबाय नै लाइक होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आंहा जोमाव फंबाय फैलायबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे फैलायबाय नोंसोरजों रायज्लायनो होननानै
दसे सम फैलायबाय नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैलायबाय। मोनजाबाय नामा जुमाव? जानायफ्रा जाबाय नामा होनदां? मोनजाबाय नामा? बिस्रानि लाइक डान। थेंक इउ बिस्रानिनिफ्राय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। बिस्रानिया आं बिके गुमै। अच्छा थेंक इउ औ सिनायदों नोंहाबो माने बेलेग माबा दंबावो नोंहाबो बेलेग आइडि दंबावो ने? दे नैबे मबाइलाव बे मबाइलजोंबो माबानो हागोन। नैबे हाइ होना होनि आं नैबेयावबो आं माबाना होगोन दे। नैबे बन्दना ब्रह्मआ बेजोंबो नोंखौ माबाना हरगोन दे आं मिथिबाय। लोगो खालामना हरनि दे आं मिथिबाय। बे माबाबाव माथो नोंहा बेयावबो बेबो चेनेलानो माथो ने? बेबो चेनेलानो माथो ने? चेनेलानो माथो नोंहाबो बेबो। दे 73 एबार 74 जासिगोन नोंना दे। साउन्ड होबाय थायासै दे बेखौ साउन्ड होबाय थायासै। आं बेयाव लोगो खालामना होबाय दे नैबे मोनसे गंसे मबाइलजों दे। नैबे बिबोनां सना नैखौ माना होबाय। दे गोथाव संनाय होबाय थाग्रा आरो बेयो ने? कुकिं फुड आंबो मोनसे चेनेल खुलिबावनांसिगोनलै र' जानायनि मोनसे चेनेल गोदान खुलिबावनोसै आंबो र' गाबोन समफोरनो गोदान खुलिबावनोसै। ओरै मबाइलाव गंनै गंथाम दंखाबावो नालाय मोनसे चेनेल खुलिनानै लाबावनि माथो दं बेलाय ना मा? मोनसे आरो खुलिबावनि र' गाबोन समफोरनो। औ बिकेआथ' सिनाखि जाखाबाय। नै आं माबा होबाय दे नोंखौ नै साब खालामसिगोन दे नैबे मोनसे होबाय आं 74 जासिगोन कुकिं फुडआ दे। सोर दानखो? लाइक होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय दे सना। जोबोर साबायखर आंनि नैबे माबायाव लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। आंनाव चेम्बारनि मानसिफोर दङ माने बारा गोसाबो रायज्लायनो हायि जादों। एसे बायहेरायाव दं आं दखान फिसा दं नालाय बिदिनो। गाबोन समफोर जानाय लोंनायनि गोदान खुलिबावनि र' माने मबाइलाथ' होनोबा दंबावो नालाय मबाइला नैया दंबावो बेयावबो मोनसे दंबावो नै मोनसे दंबावो नालाय बिदि आरो खोथाया। र' दे जेबो नङा। संख्रि बानलु जानो थाखाय दखान फिसा दं आंहा माने उदालगुरि टाउन बेयावनो एसे टाइम पास जायो आंहा माथो खालामनो। संख्रि बानलु जानायनि थाखायबो होनो।
आंनाव फैथारालै मानसिफ्रानो आंबो माने बारा टाइमबो होनो हाया नालाय मानसिफोरनाव थांनायनि आं स्कुलाव थांनोसै दे फिसालाखौ लायनो ना दे थांदो थां बेखौथ' नेजाया नालाय स्कुलखौथ' थांखाथारनांगोन टाइमाव ओंखारलांखाथारनांगोन उफाय गैया बांग्रिं मावबाबो थांनांगोन बारबाबो बेखौ नेनो हाया आरो जेरैखि जायाबाबो थांथारनांगोन स्कुल डिउटि बायदि माने इमारजेन्सि डिउटि गैया दे आसुरित आरो टाइमाव ओंखारलांथारनांगौ बोरायबोलायबाय आंथ' एकदमबारे बिदि लांलाय लाबोलायावनो बेखौ बारग'नो हाबाय दा